भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोना मोनाखै सनाफोर लोगोफोर बुंलाय आइथिं फारसे मावबा बिराद मोजां मोनजों बे आंनि साबसक्राइबार भिउवार्सफोर लोगो मोनदों ओरैबायदि सना गोजा खान्दाय बुंलाय गोसोना गोसोला गोदो गोसोथोयोमोन नों आंखौ माथो बोरायथारबाय आंहाथ' दाबो बुरैयाखै दे बुंलाय गोसोना गोसोला बुरिथाराखै आरोखि ओहो ओमफ्राय दाथ' बोरायबाय ओमफ्राय नों आंखौ दा नुना माबायदि मोनदों नै सनाफोर ओरैबायदि मोजां ना बोथोरा ओमफ्राय नै सिनारिया गामिना आङो आंनि गामियाव फैदों दे आंनि जोनोम जायगायाव थोदो बिफा ओरैबायदि समायना नैबे दैयाव आं जि ना हमोमोन गोदो आं सिख्लायावनो हमखायोमोन बे दैयाव ओमफ्राय जोंहानि दुब्लिया बै मोसौ नुहुरनाय बैयावनो जोंहानि दुब्लिया बाहाय जोङो खांख्राइ खन' खन' जि मोजां माइ गायोमोन जोंहानि हा दङ बाहायबो बाहायबो माइ गायो जों लागोआ दुब्लिजों बुंफबनाय बिराद मोजां सिनारिया नै आंहा न'आव सफैबाय फैद' जोंहानि न' बोरायाव फैलायबाय नै खेला दोनवानै न' थांगोन ना थ' मछली लाया रे थोड़ा सा मछली नै आयु सेस ना सला थैबाय नै गोदाखादोसो गोरिया नुदों नै सनाफोर आंहा गोदोनिफ्राय आयै गैला दाख्लै फैबासो मेरला दंथारमोन नै बेखौ मिन्थिगौ ना मा फिथाइ पमेल न' सना न' आंनि बिजानाया जानो नों जादो नैहाय थाइसेबावमोन नै मासेबाव न' जायो नै ओरैसो नाफ्लेनानै जानांगौ पमेल फिथाइखौ नै रुवानै आं नानानै होगोन ना नोरैसो नोरै नाबासो गोदै जायो नै आंहा थांसै नै आनैबो दंफैयोमोन फै बेखायनो जोंहा ज' जाजाय ओमफ्राय नै जों लागोनि सिनारिया हनै आबौ थेबगां बोराय फैग्र बेजों रायलायनाङैसो आं गोदो गोसथोनाय हनै रं नाम्बार फैगासिनो मा बाननानै फैदोंथाय र' बेजों एसे माबा रायलायनां ओइ मा लाखो आबौ हा मा लाखो एंखुर अहाय लांनांगौ सिनि गालाबनाव लायदों गालाबनाव औ ओमफ्राय नों आंखौ गोसथोना गोसथोला दे बुंलाय गोसथोना गोसथोला गोदो गोसथोयोमोन नों आंखौ माथो बोरायथारबाय आंहाथ' दाबो बुरैयाखै दे बुंलाय गोसथोना गोसथोला बुरिथाराखै आरोखि ओहो ओमफ्राय दाथ' बोरायबाय ओमफ्राय नों आंखौ दा नुना माबायदि मोनदों गोसोआव माबायदि मोनदों खेंखुर मोनना मोनाखै दे बुंलाय गैला बन्द जाबाय लाजिबाय आं बोराय होननानै लाजिसे साला गोदो गोसथोनानै खारफाग्राया बोराय गोदो गोसथोनानै खारफाग्राया लाजिसे नोम्माखै फाग्ला बोराय थांदो नै आंहा राजबंसि लोगो सानै फैगासिनो दं बापुरे आहेक तो इफाले खथा फाथं ब्रा आहेक ब्रा ते खथा फाथं आंनि साबसक्राइबार भिउवार्सफोर लोगो मोनदोंहाय आंहा खालायाबानो मोना दे आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोना मोनाखै सनाफोर लोगोफोर बुंलाय आइथिं फारसे मावबा बिराद मोजां मोनजों बे आंनि साबसक्राइबार भिउवार्सफोर लोगो मोनदों ओरैबायदि सना गोजा खान्दाय हेन्डसामथार हौवा सानैयाबो आरो नैबे सिख्ला सानैयाबो नोगोर सुइथि मोजांथार नै न'आव फैदोंमोन दखान माने बानाया सं मयला नতুन खरिया बानाय सं एंखायब्रा सिसाया देखांना मय सिसाया देखांना मय थादो दे नै जा लामा मैगं लांफानो नागिरबाय आयै 10 थाखा मुथा आब' आयै जा मोजांथार नै 10 थाखा मुथा मोननै लानोसै रनसाय बिमायासो जागौमोन नामाथाय मुलाखौ
मोनथाम लानोसै बाल मोनदों हरदोलाय आब' प्लास्टिक लाबो नै गामिनि मैगं जा मोजां मुला ओंखारबायबो मालाय बेखौनो लांफानो नागिरदों जों मालाय गालामाल दखानबो दं न'नि मैगं आराम नै मुला लाबाय 10 थाखा मुथाल' गामिनि मैगं ओमफ्राय थालिर लाबायनो थालिराबो लकेल गोदै गोथाव जाथारगोन बे थालिरा लामा लामा मोजांथारलै बेरायनो मैगं मोनसोगारो थांसै बिदिब्ला जोंहा सनाफोर सबायजों साम'जों बरिया मादैनि सबायजों साम'जोंखौ रावबो लुगैयाबा थानो हाखानाय नंखालालाय नै और हुलुमानलायाव और पानी डालो थोड़ा सा ग्ल' ग्ल' गोदौ होबाय थानोसै जाखौथ' नुखाबाय नै जानो गोबाव गोदौ होथारसै नै सनाफोर आंहा दहाय क'क्राझार हालादलावहाय मुला लाबोदों हो बेखौनो दुन्दिया एसे होबाय ओमफ्राय नै मुलाया ओरैबादि अर्गानिक जोंना हालादलाव लामा लामा जि मोजां मुलाखौ आं गोथाङैसो सिग्लिनानै जाबाय दे नों सनाफोर नै मादैया दिनै मोनायावसो ओंखाम जागोन ओमफ्राय नै दहाय हालादलाव मुला बायनानै लाबोदोंना बेखौ फाजालायनो हाबो गोथाङैनो सिफ्लेनानै जाबाय ओमफ्राय खोमसि जाबाय होदो नाङा ओमफ्राय सबायजों साम'जों सनाफोर दिनै मोनायावसो ओंख्रिया वाव दन खोमसि खर' कुकारा हरलांदो मा सनाफोर आं जानोसै दे मोनानि जानाय नालाय माने एडजास्ट जाया जादों मोनानि जानाय नालाय नै साम' बे साम'आ आफानि बिनानाव आनै बायनानै सायनानै फुना हरनाय आनैया ओमफ्राय बे खाथियाव बिहामजो दंना बेबो आंबो सानैजों ज' संनानै जाबाय आरो आं संबाय बे बिबोनांनो हरबाय आं साम'जों सबायजों जानोसै सनाफोर मुला गोथावलै गोदैथार मुलाया साम' दाहोनाय बिराद गोथाव आङो बिबोनांनो ओंख्रिखौ संना हैबाय जा गोथाव साम'आ गिदिर गिदिरथार मोदोमा वाव आं दानाखैबो फुवाखैबो बिमानैनि अननायाव ओरै मोनजादों अनलि संनाय आंना नंगौखौ नंगौ सनाफोर आं थगाया आनैसो मावना हरदों आफानि बिनानाव दहाय न'आव थांदोंमोन ना नोगोर गोथावखा मुला भाजा भाजा होनबाय थायोलै खाजि सिफ्लेनाय अर्गानिक ओरैबादि गोथाव जाखादों
सनाफोरांना मावनायखौ मावनाय मावोथ' मावो आं साम'खौ मावाखै नालाय आं खोन्थाखाबाय जा गोथाव जाखादों सबायाबो सबाय साम' मोनथिखागौना नोंसोरो मादै जासुलाया माबायदि गोथाव गोथाव सङो आंनि संनायखौ बासिनो हाखायाबो बिराद गोथाव गोथाव सङो आं ओरैनो खुगाजोंल' होना प्रेक्टिकेलि गोथावखाबो बिराद गोथाव आइनि अननायाव आङो आनैनि साम हरनाय नालेंखर हरनाय गाइखेर हरनाय आं भिडिअ खालामनो रोङाखै सनाफोर आं बांद्राय भिडिअजों लेनदेन गैया बावलायलाङो आंहा बावो बेखायनो थख' साम' जानायखौ देखायबाय मालाय बायदिबाथ' ओरै लाबोनानै ओरै उमुक हरदों होनफैलायगौमोन आं बेखौ बाइकखौ गैया बांद्राय खना खनला गोसोखांनो रोङा बुरिबाय नालाय नैबेयो मेम'रिया एसे ल' जाबाय दानि गथ'फोर बायदि टेलेन्ट नंलाना आंबो मुलाया बिराद गोदैलै हालादलनि मुला बिराद गोथाव सागासो जागोन गोथावनो सबायाबो जि गोथाव जागोन